रावबो दाउला गैया आलासि लागासिनो आं मिथिला खुलुमबाय लोगोफोर गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायनानै लाग्रोनाय जाबाय लोगोसे नोंथांमोनखौ आंनि भिडिअआवबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय गोसो गोथारै बेनिफ्राय लोगोफोर नोंथांमोना थाम्बनेल एबा टाइटेलआव मिथिखाबाय खोमा आं मा मोनसेयाव भिडिअ लाबोदों स' आङो आलासि जाहैनो नागिरदों आरोना दिनै बिमामोनजों बिब'मोनजों बिमानैमोनजों माने जोंनि आइनि खुरमानाव आलासि जानो थांनो नागिरदों माने जों थांफेराबो नालाय बेनिखायनो दिनैहाय ज' ओंखारलायदों ओमफ्राय जों दा थांगासिनो स' नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ माबायदि जायो नङा होमबा लोगोफोर थ' बिदिब्ला आलासि जानो फैदोंलै लोगोफोर जों आयु लागासिनो आं मिथिला आं मिथिला मालाय आलु एरि गायदेरदों नै बेयो थेमसि ने बाजै बेयो थेमसि ने आलासि जानो फैदों जोंहा आलासि थै ओंखारजोब्बाय नोंना नै हाबा जानायफोरजोंसो थाबायलांबाय थानोसै I love you बाक्सायाव आलासि जानो फैदों न'आवबैनो जारिंखानो आं दालिनो आयौ बाला नै आथासो ओइ रलै माबानाया नारेंखानो होनबा गिदिरथारिसो निखौ लाथ'लाय लाबालायनो ओइ नै मोनसेबाव र' गिदिरखौ खालामनां इसानि आरो नारें आयौ गाबायहाय आलासि जानो ओंखाम मोनजाथ'वाखै जोंहा मावग्लुंजोबो रायना नायनांगौ नुबाय सेस देखायदों फैगोनसै ओंखाम जानोसै जोंहा ओंखाम नै खोमसिसो माथो इयो ना इयो दालि खोमा इयो दालि बाय खारदै नाङाखै बारा माबादों गोदैथार ने गोदैथार साखिनायदोंमोन गैला अमा बेदरा इयो सन्दननिसो खोमा नै फिथा mana sundun sekarang mana jangan tuh mantap kan sama sih semua dong ओमफ्राय एसेबो बुंना होदो दे मानि थाखाय दाउखौ नोङो बुनांदों रावबो दाउला गैया
आलासि जानो फैदोंमोन जों ओमफ्राय हर थाबाय ओमफ्राय रावबो फुथारग्राबो गैखाया नालाय ने ओमफ्राय जोंहा आलासि जाबाबो दाउखौ फुथारबाय आरो रावबो गैयि आथिङा गोमो मानैने इ दाउजो ने मै दाउला थलथ' बेलदां जाथारदोंमोन खोमादां दाउआ आलासिबो जायो जि जासोग्रा होननाय बायदि दाउखौ फुथारनांबाय थैगोनसोल' नङा आथिंखौ दोनजालाना गुसुआव गारजालाबो सावबाबो दा सावनाबो गुबै दे दिनै जागोन ना जाया नोंलाय हो थैनाङो नै थैनाङो आदै जस्लंनो हायालै आंखौ आब' हरनावलाय फ्रानो नोंखौ फट' खेबदां नै ओरैजायबो सिखासो नुयो नै देगारखौनो नै गेजेरबो हाजायो हाथ जारलालै नोंजों खिनोबो ओंखारलायबावबायसो लानबाना दालाय गय होदों हनै आलासि जानो फैनाया जोङो हर थाबावबायसो आंखौ देखायदों गावखौ देखायदों ओमफ्राय आंखौसो देखायदों खिनाय नेगा जि गिख' अयनायसो दिनै जों अबाव थांनो नागिरदों दखानाव न'आवसो थांगोन दा जामबालाय सबाय हादानावसो ओइनो मोसौआ नाहरगासिनो सबाय हादानाव मानासि हादानाव चिराङाव थांगोन चिराङाव थांदों चिराङाव थांगोनो चिराङाव होननाया चिराङाव होनलाय चिराङाव न' जों दा अबाव दं बाक्सायाव थाबायनो हाया गथ' लानानै लोंखांबोबाय लोङा इबो गेससो जालाबायो मा मैया बायदि खेखाय नोंसोरमोना रावबो गैया ने नोंसोरमोना रावबो गैया खानाङालै मानो खाना गोनां सासे दंमोन हिनजावजों थांलाबाय सानजाहा गोलैगोन आयं ओमफ्राय सासे बिबाजै दं जों फरायग्राया सोलाबियावमोन बेयाव आं जानोसै दाबो जायो जानोसै थाबायनानै ओमफ्राय लोगोफोर जोङो नै दा थांफिननो ओंखारबाय न'आव जोङो हर थादोंमोन मैया मोनानायखाय बांद्राय मोनाद्रायनायखाय फैफिननो हायासै ओमफ्राय दा थांनो नागिरबाय आरो थांगासिनो जोङो दा फिलफिलि गाखोबाय भारा लाना फैदोंमोन ओमफ्राय जों खिन्थु जोंखौ मोनानायखाय नेयासै आरोना जों लाबोनाया ओमफ्राय दा गोदान हमनानै फैफिननाय जाबाय आरो ओमफ्राय लोगोफोर आंनि भिडिअआ बेखिनियानोमोन ओमफ्राय बेखिनियावनो फोजोबनाय जासिगोन ओमफ्राय भिडिअजों लोगोसे नोंथांमोना नायनानै माबोरै मोन्दों माबोरै मादों आंनो कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय लोगोसे लाइक आरो साबस्क्राइब खालामनानै गालांबानो जाबाय नङा होमबा लोगोफोर थेंक इउ फर वाचिं लोगोफोर बाय बाय